Suy đi ăn nó bị spray đâu lấy lưng bị đằng thôi spray trước đây chứ nữa tươi chứ đấy đi oma be oma mozang bai tomato be munani bahak semen ang sesung bai muna kain las kenang oमफ्राय नै बे आंना अमा बिबु बिखा बियो नै जोङो मोनसे जायगायाव बिदिनो ओंखामारि पिकनिक स्टाइल जाहैनानै ओमफ्राय बैसागुनि फट' शुट रिल्स बानायनो नागिरदों जों लोगोफोर दायो नुगोन दे जों रिल्स बानायनायखौ जोंनि रंजानाय मस्ती खालामनायखौ हालदै होनसै दैया रानबाय दै सोमखासोहाय हरजे एसेल' होजायो हालदैया बुरजा रानो हालदैयानो हायगाब मोनला नैबे अमा बेदरजों आलुजोंनि मनानि बाहागखौ आंसो संनांगौनि आलु टमेट' अमा ओमफ्राय नैबे अमा बेबु ओमफ्राय आब' रिंकुनिया आलदा मानबना आलदा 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 रानजोबदों आरो ओंखामबो जागोन जों फुंनिफ्रायनो लानो नागिरदों नालाय जोंबो जागोन मनाजोंबो जागोन सुइटिजोंबो जागोन रिंकुजोंबो जागोन सिम्बलजोंबो जागोन दुना ओमफ्राय खनफ्राबो जागोन ओमफ्राय मानबजोंबो जागोन ओमफ्राय बिराय बिबु ओमफ्राय बिरायनि हिनजावजों मोसागोन आं हा बुब्लिजोंबो मोसादों सोरजों बुब्लिजोंलाय बुब्लि रिंकुया मोसागोन मानब मोननाव दंफैयो मानबखौ लांनो फैदों जोंहालाय जों ओंखारगोन दा बि माबाया बारा थालिर लाइबो गैला माबो गैला ओरैनो सरम नोंनियाव जों जाला लोंला खालामनाय जागोन दहाय सर दे नै बिथाङा फुरा आयै मेकआप खालामजाबायलै जोंनाव नै टेंटेरें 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 नै बिथाङाबो खालामगासिनो मनायाबो मालाय बिबोनांजोंसो खालामलायबावोनो बिबोनांजोंसो मिथिगौ मेकआप लादों गावखौ गोसोम नुजानो गिनानै नै र' लिंसारखौ गाख्लायदां मोजांखा ओमफ्राय जोंना सिनारिया नै माबाखौ सिमब्रेनाय बारबाय दिनैखौ बानायनो नागिरदोंमोन नै बेखौ बानायगोन आंहा दा बानायगोन ज'नो बेखौ ग्रुपआव आंनि थाखाय आयै आयै मासि मोजां नैबे सिनारिया आयं जों बावनो लाफैबाय थायो बिराद मोजांखा साया फिल्म सिटिनो दाख्लै मानब होननाया फिल्म सिटि होनलायलायनाया बाहाय नुजाफैलायबाय जोङो गुरब्लानो बैथिंबो मोनसे जागासिनो भिडिअ माबा शुटिं बैयाव नै बैलाय रोमै रोमै नुदोंना लोगोफोर खेबग्राफ्रा नै आयो बुनायजों मानायजों ayo ayo habab chúng letang chị mà chứ anh phải là làm xuyên cho quạt bạn ấy đồ mà cá nào không mà đâu cần đi cùng hàng được mà ra giờ mà bạn cũng sắp lấy cái là cái dùng lấy vậy chết khăn nó khuynh lên này cepat siap-siap oi बै माइना दा मोसागोनसो लासिफोर फैबाय दासो चिफ गेस्ट Hai जाबाय जा Hi guys दख'ना गोजा गानना फैदो दहाय जोंनाव माबानि आलासि मा होनो गहपुरनि जोंहा माबाया जाबाय जा Hi guys, ओरैबो होनहरदोलाय दा रायजोफोरनो Hi guys होनहर मोखाङा बोखार दा रिल्सआव नुखागोन माखौ लाजिखो जानोबो आंनि हिनजाव जानानैलाय खथ्थ' सुन्दरि मालाय Hi guys नुबाय ना आंनि फिसाजोसो आंनि आमाइनि फिसाजो ओमफ्राय बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय बैनाय मा सोमोन्दो जाबावगोनथाय जारलासो मोनबाय आङो ओरै बिजामादैबो जायो बिबोनांबो जायो फिसाजोसो बोरै फफ'आलाय Music
मांसा ओंख्रिया जि बुरजा दाउ दं ना दं अमा दं मैद्रु दं बाथोन इरि दं रिल बानायनो बाथोन दं खारजुमा थानानै जाफैनो आरो बेयाव जों देबार गब सोनायखौ सोलाय देबार गब बेरा जारा जुदि आंनो बे स्प्राइट हरलाय लोंनो लुबैदां दहाय स्प्राइटसो दैसो लोंनो दैसो दै ओइ बुब्लि लोंनायनोबा मा बुस्थु बिलाय फरेननि गला बिराद दं वाइन जा स्प्राइटसो लोङो दे स्प्राइटसो बरफ जाजोबनाय गथा खालामनांगौ स्प्राइटसो बेलाय खर' साजोबनाय ओरैनिफ्राय लाय एसे फैदो खन्थाम नुखादों न'खराव मानसि दंना गैया दावा जालांबाय गोसोम सोमलाय बायनायाव थादो दंबावोना दख'ना सासे गानबो बे गोसोमखौलाय मारै गुसु खालामनांगौ जाखो माया गोसोम दख'नाया गोनांगौ आरो